जों बे टपिकखौ डिसकास खालामामोन आरो बहुत टाइमनिफ्राय डिसकास खालामाखैमोन बि जानांगौ दङमोन बेथ' जालांबाय बे वान्स इन ए मिलियन केस आरो बेना आनफर्चुनेटमोन बेनिखाय बिदि जालांबायमोन आरो जोंथ' मुभ फरवार्ड खालामनांगोन ना Hey everyone, welcome back to another vlog. दा दुगैखांनानै दिनैनि vlogखौ स्टार्ट खालामबाय आरो दुगैनानै दिनै न' सबो फुगारबाय साफा खालामबाय सब मोनथाम न'खौबो किटचेन जों थाग्रा न' ओमफ्राय बे जोहोलावा जाय रुमाव थागासिनो बे साननैसो बे रुमखौबो दिनै दुगैयैनि सिगांनो आरो माने फुगारनानै न' लिरनानै आलारि बाथि सावखांबाय ओमफ्राय आरो ओंखामबो संगासिनो आरो अफिस गैयाना माने बे नयदायाव लकडाउन होदों मैया गैयामोन मैया माने सानब्रै जाबाय एरैबाबो अल्टारनेट डे सोलिगासिनो अफिसा बाट दा नयदायाव लकडाउन होदों मालासिम होयो गाबोनसिम दङ होनदों आरो गाबोनसिम थांनाङा ओमफ्राय होबाथ' मोजाङानो दा एसे कन्ट्रलावबो फैगोन ओइथिं आरो जोङो मा संगासिनो लोगोफोर सबायजों ना संदों सबाय ओमफ्राय नैबे खुमब्रा आरो नोंथांमोनखौ मोनसे जिनिस देखायनो बावदों आरो जोंनि बे आइ बिखुनजोआ फैदोंमोन ना ओमफ्राय जोंनि आफाया फैदोंमोन अब्ला नै अमा गोरान बे नैबे थेमायाव नैबे लोगोफोर आरो ओरैबाबो बे अमाया बिराद गोरा जादों माने बे माबा अराव होदोंमोन ना सबायजों जायो आरो जों जेनेबा एफा मोननो थानाय बुस्थु सानफ्रोमबो जानो हायाना ओंखायनो मालाबा नाजों सबाय जायो मालाबा बेजों जायो बेनो आरो माइरं सुनसै आरो बेनिखायनो जों माबायाव माइनाव दोनहैनोसै आरो जों माने आलारि सावनायखौ नैबे रुमावसो शिफ्ट खालामदोंना जाय रुमाव बे साननैसो जोहोलाव दङ नैबे सर बेबोथ' आलारिबो सावखांबाय दा नैबे गाहाय दोनसै माइनाव बिनि फुल जासिगोननो सर माइनाव जोहोलावा बे साननैसो बे बिसिनायावनो दङ आरो बिचारा इनि मुस्रिखौ इदि खानानै बरमबाबो उपाय गैया बेहाय बिथिं आरो भिन्दिजों आलु थावखौ होनानै एवनायखाय माबायदि नुदों एरैबाबो भिन्दिफोरखौ थाव बारा होनानैसो एवनाय ओंख्रि ना एवनाय भाजा ना दा उपाय गैया कन्ट्रल खालामनांसिगोन जानायखौ बे सबायखौ बयल खालामनायावनो होदोंमोन खोमा जोहोलावा आं हानानै दोनदोंमोन दुगैनाय समाव बियो बयल खालामबाय खम जागोन लोगोफोर बिराद गरम एसे लानांगौ जादों आं बे फुजा होनायावनो ओरैबायदि सिलांदोंना बिराद गरम जादों लोगोफोर बे साननैसो हिउमिडिटि आरो एकदम खानायाबो खर' लोबना होदोंमोन ना रानाखै ओमफ्राय आरो गरम जाबा मा जागोन नोंथांमोना ओरैनो बिसिनायाव नायलाय ब्लेंकेट दङ बेहाय बाट ब्लेंकेटखौ जोमनो थाखाय नङा बे मुस्रि लायोना मुस्रिखौ माने खना खनलाथिं बिदि एथेबना होनांगौ ना दा एसे रेस्ट लानोसै दालियाबो मोनबायना दा ओंखामखौ जानो होनोसै आरो बिनि एसे उनाव ओंखाम जासिगोन थाब किचेनावथ' थांनो हाया गरम हावनो आरो बि थानाय रुमाबोथ' पुरा स्वेटिं जालाङो नोंसो माबोरै उन्दुयो हराव उन्दुनो हायो फुङावबो हायो दा हाया सानसुआव हाया सबसे हाइस्ट गरम जायो दा टेम्पारेचारा बेसेबांसो जाना दङ 45 बिदि जादों दा माइनासआव 41 डिग्री दा बे मे मासनि फार्स्ट उइकावनो जुदि 41 बा जुन जुलाइ फैनो दंबावोसो ने बे नारेंखलखौ ग्राइन्डाराव उनसिगोन आरो दहायनो अनखौ उनना दोनखादों आरो माबायाव ग्राइन्डाराव बे माइब्रा माइरंनि आरो लाबोदोंमोन आइया 2 किल'सो लाबोनो होदोंमोन आरो ओमफ्राय आरो न'आवथ' जोसा माइरं माने आबाद मावो आरो बांसिन बिसोर बेलेग गुबुन रोखोमनि माइरं बिदि माबा खालामा खेथि खालामा आरो अनलि जोसाल' माने मेक्सिमाम खालामो आरो लाबोदोंमोन जों एसे जाबाय आरो दङ सानफ्रोमबो जाया एसे मालाबा मिक्स खालामना जायो आरो बिदि बे खिर पायस जाबाथाय जायो आरो ओमफ्राय माइब्राबो 2 किल'सो लाबोदों पिठा बानायनोसै आरो
अनासि फिथा हिसाब खालामै जागोन दिनै बारा जानोबा या बारा जाबानो बिना बिपि हाई जानो नागिरो ना थावनि ना थाव पुरा एकदम थावाव डीप फ्राई जायो ना होनाय लोगो लोगोथ' बिराद गोग्गोम मोनोदा थेवबाबो जानो लुगैयो ना जाबाय थानाय मानसि बहा थाब हेबिटखौ जानो हानो नालायफोर ओंखायनो जानोसै आरो 50% बानायदों 50% दोनबाय आं बे अनासि फिथा बानायबाथाय बै उन्दैनि सल'बाथाखौसो गोसोखाङो बोराय बुरैनि हिसाब खालामै सान्द्रियाव जे बुरिया बारा जायोमोन ना बुरिया सिन जाना थायोमोन ना बिदि एबाबो बिदि सान्द्रियाव बिदि दोनबाथायथ' सिन जाना थायोना खैदा दङ खैदा गैया सिनायै नायगौ सान्द्रियाव बिदि आवगायानो बानायनानै बुरिया माने आवगायानो जाना दोनो ओमफ्राय बोराया नुयो आरो ओमफ्राय बोराया बहाबा खामानियाव थांनायाव नारेंखल बानायबाय थानोसै बेनिफ्राय जेब्ला साहा लोंगोन अब्ला लोगो मोनसिगोन आरो साहा इथिं फिथा ओमफ्राय इथिं दङ जोहोलावा बिना बाउन्डारिया बेखिनियानो आरो बिहुनिफ्राय फैहाय आरो सानसे जुदि थानो मोनो होमबाथ' बिसिनायाव उन्दुनो मोनसिगोन आरो जागोन होमबा लकडाउनासो मेन मुख्रायाबो गेजेर गेजेर एटाक खालामनो नागिरबाय थायो जोंखौ दानो फैदोंमोन बोरायनो हाथाय हाराव राव फैनानै सिदा इदि खालामफैयोना मोखांखौ इदि खालामो जि गिदिर ओरैबाबो अनासि फिथानि बे माइब्राजों जानायनि टेस्टआनो बेलेग दा नोंथांमोना जोंनि साबसक्राइबारफ्राथ' जोंनि भिउवार्सफ्राथ' माने गुबुन गुबुन जायगानिनो दंना जेनेबा उदालगुरि क'क्राझार बङाइगाव बाक्सा माने चिरां सबनिबो दंना दा चिराङावथ' जोंनि बिजनियाव आबैमोननि न' ना ओमफ्राय बेहाय सब बुस्थुखौनो आरो माने बिस्कुटानो जा फिथायानो जा ओमफ्राय जिखि जाया साहाजों जानाय जिखि जाया बुस्थुखौनो मेथाइ होनो आरो ओमफ्राय जों सानोमोन मा मेथाइ होननानै जोंथ' मेथाइ होनबाथाय बे रसगुल्ला लालमहननिफ्रायसो सानोना जोंनि ओजानि आरो उदालगुरिनिया ओमफ्राय इथिंनिया सब मेथाइ होनो साहाजों जि बुस्थु जायो बेखौनो मेथाइ होनो आरो दा ओंखायनो सोरबा आवगायावबो आरो जों कमेन्टआव खोन्थादोंमोन आब' जोंनिथिं बे फिथाखौ लादुसो होनो बिदि होननानै बेखौ बे अनासि फिथाखौनो आरो लादु होनोनो आरो जायगा लायै जेनेबा राव गुबुन गुबुन जायोना जेबो नङा दा जों साहाखौ लोंनोसै लोगोफोर हेल' लोगोफोर आं माने भिडिअ जे बानायाखैमोन ना जोङो 2.5 months बे 2.5 monthsआव आंहा बिराद गुबुन गुबुन माने मेन्टेलि फिजिकेलि बस माने बिराद चेन्जेस जादोंमोन आरो बे चेन्जेसफ्रा मा बिसो मोनगोन दा माबायदि मेजर चेन्जेस मोनदोंमोन बुंलाय मेजर सेन्स मोनसे जाबाय मुड स्विं जाबाय थायो आरो एकदम खतरनाक मुड स्विं जायो मालाबा बिराद गाबो एकदम गाबाथ' गाबबाय थागोन आरो मुड स्विं जादोंमोन बिराद बेनिफ्राय जि बुस्थु नांगौ बेखौ एकदम नांगोन आरो ड्रेस नांगौबा ड्रेस नांगोन दानो नांगोन मालाबा जाग्रा बुस्थु जि नांगौ बेखौ नांगोन आरो जाग्रायाथ' एकदम चेन्जनो जाबाय थायो माला मा जायो बहुत बुस्थु जादों मोनसे फ्रुट्स बहुत जादों बेलेग रोखोमनि फ्रुट जादों होमबाबो मालाबा एकदम गोदान बुस्थुबो जानो लुबैयो एकदम लाबोनानै होनांगौ जायो आरो बे टाइमावथ' अनलाइन डिलिभारिबो जादोंमोन कर'ना गैयामोन आरो बे टाइमाव दासो कर'नाया बारा जादोंना एप्रिल मान्थनिफ्राय एप्रिलनि एन्डनिफ्राय बारा जादों डक्टराथ' अलरेडि बुंदों बायजोनि जानाङा होननानै जोंथ' जाखायामोन बायजोनि होमबाबो मालाबा बे एकदम जानो लुबैबा अर्डार होनांगौ जायोमोन आरो KFC निफ्राय नङाबा मालाबा हालदिराम्सनिफ्राय आरो नङाबा माबा बिरियानि बिदि अर्डार होनांगौ जादोंमोन आरो बार्गार खेबसे बार्गार जानानै बिना लुज मोसन जादोंमोन आरो सानसेल' जादोंमोन बे प्रेगनेन्सि टाइमाव बेफोरो नर्मेल होननानै बुङो आरो बेनिफ्राय गेजेराव स्पाइसि फुडबो जानो हायाखैमोन बिना दाथ' 8 months सोलिबाय थादों बे 7 monthनि फार्स्टनिफ्रायनो अके जादों आरो 6 monthsसिम जेसेबां प्रब्लेम दङमोन बे 6 monthनि गेजेराव ओंखारदोंमोन आरो मुड स्विं जानाय फैनाय माबाफोरा बेनिफ्राय न'निफ्रायबो मानसि फैबाय ना बिसोरजों रायज्लायनानैबो माहाय फ्रेस मोनबाय गेजेराव बिदि जादोंमोन आरो
आरो मोनसे मेजर प्रब्लेम जादोंमोन आरो बे टाइमाव जों बे टपिकखौ डिसकास खालामामोन आरो बहुत टाइमनिफ्राय डिसकास खालामाखैमोन बेनो जादों जोंनि आलासि आरो बेनो बिनि मा जायो आनै जागोन आरो एकदम असे आनै आरो असे आनैया सासेल' आमाय दङ बिसोरा बिनि हिन्जाव आरो आनै जायो बिसोरबो बिदिनो डेलिभारिनि टाइमाव कमप्लिकेसन जादोंमोन आरो बिसोराबो कमप्लिकेसन जानानै सोरगोआरि जालांबाय आरो बे मेडिकेल नेग्लिजेन्सनो जाबा माबा मोनसे प्रब्लेम जादों आरो बे टाइमाव अपारेशन सिजारिं जादोंमोन सिजारिं जानाय टाइमाव माबा मोनसे प्रब्लेम जादोंमोन आरो मेडिकेल कमप्लिकेसन जानो हागौ गोसोखौ बोरैबा मोनोखाय बिदि जों बे टपिकखौ बारा रायलाया आरो बेनिफ्राय गथ'आथ' मोजाङानो दङ बाट आनफर्चुनेटलि जोंना आनैया सोरगोआरि जालांनांबाय आरो बारा बैसोबो जायाखैमोन आरो 38 एजनिमोन आरो सेकेन्ड चाइल्डमोन बेनिखाय जोङो बे टपिकखौ बारा रायलायाखैमोन आरो बे टाइमाव माय डिप्रेसनबो जाबाय थादोंमोन बेनिखाय जोङो भिडिअबो बानायाखैमोन आरो बे टाइमाव बोरैबा मोनोमोन आरो भिडिअ बानायनो थाखाय बाट दा अलमस्ट 1 मान्थनिबो बारबाय आरो बे केस जानाया जि जानांगौ दङमोन बेथ' जालांबाय बे वान्स इन ए मिलियन केस आरो बेना आनफर्चुनेटमोन बेनिखाय बिदि जालांबायमोन आरो जियानो जाथों दा गथ'आ मोजां देरबानो जाबाय आरो बेखौनो आसा खालामनो हायो आरो जोङो दा जोंनि मा जागोन काजिन जागोन आरो बिनानाव जागोन आरो दा बिना मोजां हेल्थआव थानानै मोजाङै देरबानो जागोन आरो बेखौनो आरज गाबहरो आरो दा मा खालामनोसै आरो बेड लाक होननांगोन आरो न'निफ्रायबो मानसि फैबाय गेजेराव बेनिफ्राय बिसोरजोंबो रायलायनानै बिनिफ्राय जों बेरायनोबो थांदोंमोन गेजेराव नोंथांमोनखौ लास्ट भिडिअ अलरेडि फट'फोरखौ एसे शेयार खालामदोंमोन आरो जोंना आइया फैदोंमोन बेनिफ्राय बिसोरना आफा बिसोरनि आइयाबो फैनाय खोथामोन बेनिफ्राय आयंआबो फैनाय खोथामोन आरो बाट बे केसा जानायनिफ्राय आइमोना फैनो मोनासै आरो आइमोना आरो आयंमोना फैनो मोनासै आरो बे टाइमावनो इमारजेन्सि जानो हादोंमोन ना बेनिखाय फैनो हायासै आरो बिसोरो बेनिखाय जोंनि आइया फैबाय आरो बिसोरनि आफाया फैबाय आरो फैनानै जोंना ब्रादार इननावबो फैदोंमोन बे लाबोबाय लाबोनानै सानबासो थाबाय बेनिखाय माइ रिलेक्स मोनबाय आरो जोंबो फुजा खालामनानै बेनिफ्राय बे टाइमाव कर'नाबो बारा गैयामोन ना बिसोरखौबो माहाय बेरायनो लांहोबाय बे टाइमाव बिराद गरममोन आरो दिल्लीयाव एकदम फार्स्ट गरमनि वेभआ फैदोंमोन ना बिराद हाव गरममोन आरो बारा बेरायनो थांजायामोन थेवबाबो बिसोरखौ बुंबाय थानायखाय माहाय खाथियावनो जोंना दङमोन हुमायुन टम होननानै दङ मोनसे जायगा खाथियावनो जायो आरो जोंनिफ्राय बेयाव बिसोरखौ बेरायहैनो लांदोंमोन आरो सानसे बेयाव बेरायनानै बेनिफ्राय बिसोरो दा थांबाय आरो न'आव दा आरो नेक्स्ट सिटुवेसन मोजां जाबानो न'नि मानसि आरो फैगोन आरो दा सब नर्मेल जेबो जोङो बारा टेनसन लायाखै जोंथ' मुभ फरवार्ड खालामनांगोन ना बेनिखाय जों दा फुलि प्रिपेयार जाना दोङो आरो गावनि गोसोखौ सान्थियै लाखिनानै दोङो आसा खालामो गासैबो मोजाङैनो जालांगोन आरो बेनोसै आरो दा दोङो आरो बिदिनो कर'नाया माहाय कन्ट्रल जाबा जोंना डिउ डेटआ जुन एन्डसिम फैगोन होननानै बुंदों आरो डक्टरा दा आसा खालामो गासैबो सेफै थायो नोंथांमोनाबो सेफै थादो न'आव नोंथांमोना गाइडलाइनफोरखौ फल' खालामनानै गावखौनो सेफै लाखिबानो जाबाय गावबो सेफै था बेनिफ्राय गावनि फेमिलि मेम्बारफोरखौबो सेफै लाखि आरो बेनोसै आरो थाब बे कर'नाया जोबथों बेनोसै आरो लोगोफोर एसेनोसै होमबा बाय बाय लोगोफोर